गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। क'क्राझार पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझाराव गोबौ हाथियारजों गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय। सोनाब बंग रायजोनि कचबिहार जिल्लानि काटुवाली पुलिस थानानि सिङाव थानाय रूपनारायण पर्ट नियार काटुवालीनिफ्राय शम्भु काहार उर्फे बान्टे काहारखौ क'क्राझार पुलिसआ हमनो हाबाय। थांनाय 29 नभेम्बराव क'क्राझार सहरनि वार्ड नाम्बार 3 बिधान पल्लनि थागिबि आजिरा मोननाय एग्रिकालचार इन्जिनियार तपन चक्रवर्ती आरो मधुमिता चक्रवर्तीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरि शम्भु काहारखौ क'क्राझार जिल्ला पुलिसआ गोख्रों संदानना दिहुननो हायो। सोनाब बंग रायजोनि काटुवालीनिफ्राय शम्भु काहारखौ क'क्राझार पुलिसआ 36 घन्टानि गेजेराव हमनानै क'क्राझार पुलिस थानायाव लाबोयो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। माइ आबाद मावगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। देग्लाय सोरखारा माइनि बेसेनखौ थि खालामना फोसावबाय। सोरखारा 1 डिसेम्बरनिफ्राय माइनि बेसेनखौ 1 कुइन्टेलाव एबा 100 केजियाव 2183 रां फोसावबाय। जायफोर आबादारिफ्रा माइ दङ बिसोरो माइखौ मोजां फोरानना माइ लाखिग्रा थावनियाव फाननो हासिगोन। सोरखारा आबादारिफोरखौ माइखौ सोरखारनो फाननो खावलायदों। बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बिबिसिनि रेफारेन्ट सुशील दैमारिया प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावहरदों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बिबिसिनि मावखुलियाव बाउन्डारि अल मावफुंजानायखौ दिनै 36 नं हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय स्वर्गियारि बिथाङा बेखेवनानै होबाय। बे बेखेवजानायखौ लाना बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बिबिसिनि जानानै रेफारेन्ट सुशील दैमारिया प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावहरदों। क'क्राझाराव फैगौ 3, 4 आरो 5 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां 14 नेशनेल सिनियर सकबल चेम्पियनशिपनि थाखाय आसाम हानजाया गोख्रों साखाफारा जादों। क'क्राझार बालाजान तिनालि गौरां मिसन गेलेग्रा फोथाराव थांनाय 2 नभेम्बरनिफ्राय गोख्रों प्रेक्टिसाव दं आसाम सकबल हानजाया। बिटिआर सोरखारनि हेफाजाबाव आसाम सकबल एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 3, 4 आरो 5 डिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थांनाय 14 सिनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिपआव बाहागो लानो आसामनि हौवासा आरो हिन्जावसा हानजाया गोख्रों साखाफारा। हादरनि गं 14 रायजोनिफ्राय बाहागो लाफैनाय बादायारि हानजाजों बादायनो साखाफारा आरो जाफुंसारगोननि बाथ्राखौ फोरमायथिदों हानजानि केप्टेन आरो गेलेगिरिफ्रा। 16 नं निसिमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव 4 डिसेम्बर 2023 खालार खालि गिदिर सुबुं गौमा आरो आखाइ गोरोबनाय हाबाफारि जानो थांगासिनो। फैगौ 4 डिसेम्बर 2023 खालार खालि चिरां जिल्लानि 16 नं निसिमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव जानो थांगासिनो दङ इउपिपिएल दोलोनि गेदेरथार सुबुंगौमा आरो आखाइ गोरोबनाय हाबाफारिया खयला मैला गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जायनि लाहार फाहारा सोलिगासिनो दङ। बेनिखायनो निसिमा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दुलाल बसुमतारिया बयखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों। मख'नो गोनांदि बै जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाहैगोन।